মানে উত্তৰ অঞ্চলত বহুতখিনি মানুহ আদিবাসীয়ে হওক বা বড়োসকলে হওক বা কোনোবা অন্য ধৰ্মৰ মানুহে হওক জাতিৰে মানুহ হওক সেই মানুহবিলাক সহজৰে খ্ৰীষ্টান ধৰ্মত পৰিৱৰ্তন হৈছে আৰু ইয়াৰ ভিতৰত বহুত ডাঙৰ এটা চক্ৰই কাম কৰি আছে। ইয়াত ইউৰোপৰ যি দেশসমূহ আছে মানে গ্ৰীচ বা ৰোম তেনেকুৱা দেশবিলাকৰ পৰা বহুত পইচা ফাণ্ডিং হয় আৰু মিছনাৰীৰ যোনটো টাৰ্গেট এইটোৱে হ'ল তেখেতসকলৰ ধৰ্মটো ইয়াত বিয়পোৱা। साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ जै मसीह होननानै खुलुमहरबाय आरो लोगोसे बरायबाय। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन अलरेडि भिडिअआ मा जानो थांगासिनो दङ एबा भिडिअआ बबे बिषयाव जागोन नोंथांमोना अलरेडि इन्ट्र'आव एसे नुखाबाय जे जाय सुबुङा माखासे ख्रिस्टियानफोरनि बिसय माबा मोनसे फान्डिंनि बिसय माबा मोनसे थाखा फैसा रांनि बिसय एबा चक्रनि बिसय होननाय बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना खोनादों आरो जायआ जि बाथ्राखौ बुंदों नोंथांमोना मोजाङै मिथिगौ। बिथांनि मुङानो जाबाय राकेश ब्रह्म आरो बिथाङा प्राय दिनैनिफ्राय लानानै प्राय 30 दिन एबा 1 दाननि आवगाय 1 मासनि आवगायाव ख्रिस्टियाननि बिसय गोबां बाथ्राफोरखौ बिथाङा अलरेडि बुंखादोंमोन। आरोबाव फिन एबाराव आरोबाव बिथाङा बुंफिनबावदों। डेट मिन्स बे दानाव फिन आरोबाव बेबायदि बाथ्राखौ बिथाङा बुंफिनदों। दा बिथाङा मा बुंदों बेफोर गासै बाथ्राफोरखौबो नोंथांमोना मोजाङै नायनानै लाग्रोदो, खोनासंनानै लाग्रोदो। बिथाङा बेयावहाय गोबां चक्रनि बाथ्रा बुंदों, गोबां रमफोरनिफ्राय फान्डिं सफैनायनि बाथ्रा बुंदों आरो गोबां रोखोमनि मानसिफोरा, गोबां जातिनि मानसिफोरा, गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोरा ख्रिस्टियान जादों बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों। डेट मिन्स बै फैसानि गेजेरजों बेफोर खामानिखौ मावदों। डेट मिन्स बेखौ बिथाङा बुंनो नागिरदों। दा नोंथांमोना बेखौ मोजाङै नायग्रोदो। बिनि उनाव आङो थारैनो बे भिडिअनि गेजेरजों बेखेवनानै होगोन, बुंनानै होगोन दि दिनै मानसिफ्रा गुबुन गुबुन जातिनि, गुबुन गुबुन हारिनि, गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोरा थारैनो जिसु ख्रिस्टखौ मानो नाजावदों बे बाथ्रानि फिननायखौ एबा बे बाथ्राखौ नोंथांमोननो मोजाङै रोखायै मिथिहोगोन। दा बेयावहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन। थारैनो मानो मानसिफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावदों, गुबुन गुबुन धोरोमनि मानसि, गुबुन गुबुन हारिनि मानसिफोरा, जातिनि मानसिफोरा मानो जिसु ख्रिस्टखौ नाजावदों बिनि बाथ्राखौ आं बेखेवनो थांगासिनो दङ। बाइबेलनिफ्राय बाइबेला बे बाथ्राखौ बुंगोन। ना थारैनो फैसानि गेजेरजों मानसिफोरा जिसुखौ नुदों नामा, फैसा लानानै जिसु ख्रिस्टखौ नाजावदों नामा, बेफोर गासै बाथ्राखौ बाइबेला दिनै रोखायै खालामनानै होगोन। दे अब्ला नोंथांमोना बिथांनि बुंनायखौ नायग्रोदो। খ্ৰীষ্টান ধৰ্মত পৰিৱৰ্তন হৈছে আৰু ইয়াৰ ভিতৰত বহুত ডাঙৰ এটা চক্ৰই কাম কৰি আছে। ইয়াত ইউৰোপৰ যি দেশসমূহ আছে মানে গ্ৰীচ বা ৰোম তেনেকুৱা দেশবিলাকৰ পৰা বহুত পইচা ফাণ্ডিং হয় আৰু মিছনাৰীৰ যোনটো টাৰ্গেট এইটোৱে হ'ল তেখেতসকলৰ ধৰ্মটো ইয়াত বিয়পোৱা। এই সময়ত বিটিচিত এতিয়া যি ধৰণৰ সমস্যা আমি দেখিবলৈ পাইছোঁ, বিশেষ কৰি ধৰ্মক লৈ পেলাই আমাৰ হিন্দু যি মানে সমাজ আছে, বড়োসকলৰ যোনটো বাথৌ হ'লেও যিহেতু হিন্দুৰ লগতে মানে চলে বা হিন্দুকে পালন কৰে, এই ধৰ্মৰ ব্যক্তিসকল বহুত কমি গৈছে আৰু ইয়াৰ এই অঞ্চলৰ আগ্ৰাহী যোনটো ৰূপ এইটো খ্ৰীষ্টান সমাজে লৈছে। মই আগতে কৈ আহি আছোঁ মানে উত্তৰ অঞ্চলত বহুতখিনি মানুহ আদিবাসীয়ে হওক বা বড়োসকলে হওক বা কোনোবা অন্য ধৰ্মৰ মানুহে হওক, জাতিৰে মানুহ হওক, সেই মানুহবিলাক সহজৰে খ্ৰীষ্টান ধৰ্মত পৰিৱৰ্তন হৈছে আৰু ইয়াৰ ভিতৰত বহুত ডাঙৰ এটা চক্ৰই কাম কৰি আছে। ইয়াত ইউৰোপৰ যি দেশসমূহ আছে মানে গ্ৰীচ বা ৰোম তেনেকুৱা দেশবিলাকৰ পৰা বহুত পইচা ফাণ্ডিং হয় আৰু মিছনাৰীৰ যোনটো টাৰ্গেট এইটোৱে হ'ল তেখেতসকলৰ ধৰ্মটো ইয়াত বিয়পোৱা। গতিকে আমিও এতিয়া যিহেতু মানুহ হিচাপে জন্ম পাইছোঁ, আমি হিন্দু হিচাপে জন্ম পাইছোঁ, এতিয়া আমি এই হিন্দুত্বটো ৰক্ষা কৰাৰ কথাটো আমি ক'ব লাগিব। সেইকাৰণে মই ভাবোঁ, স্পষ্ট কৈছোঁ, আমি কাউৰী বুলি যোনটো আমাৰ ৰাজনৈতিক দল আজি আমি ৰূপ দিয়া নাই, কিন্তু আমাৰ চিন্তাধাৰাটো তেনেধৰণৰে আমি লৈ পেলাই কৰিছোঁ। ইউনিটি আমি যিহেতু হৈ আছোঁ, অসমৰ মুখ্যমন্ত্ৰীৰ বাদে এতিয়া বিটিআৰক আৰু কোনোবা বাচাব পাৰিব বুলি দ্বিতীয় মানুহ মই দেখা। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोना गोसो होनानै राकेश ब्रह्म बिथांनि बुंनायखौ मोजाङै खोनासंबाय जानांगौ। बिथाङा मा बुखिदों, बिथाङा मा बुंदों, बिथाङा जानो हागौ माबा मोनसे बबेबा बेकग्राउन्डनिफ्राय सोरनिफ्रायब्ला माबा मोनसे रिपर्ट मोननानै एबा माबा मोनसे गोहो मोननानै बिथाङा बाथ्राखौ बुंदों जानोबो हागौ। बबेबा हानजानि गोहोजों बे बाथ्राखौ बुंदों जानांगौ। जुदि बिथाङा बेफोर गासै बाथ्रानि जुदि फोरमान होयोब्ला जे ख्रिस्टियानफोरा दिनै आसामाव, बर' ख्रिस्टियानफोरा दिनै आसामाव एबा आसामाव थानाय ख्रिस्टियानफोरा बेफोरबायदि फान्डिं लाबोनानै, बेफोरबायदि थाखा फैसा लाबोनानै ख्रिस्टियान खालामदों होननानै जुदि बेफोरबायदि फोरमान दङब्ला बेयाव बखिनायनिख्रुइ बैसोरखौ हमहोनाया मोजांमोन, नङा होमब्ला? हमहोनाया मोजांमोन। मानोना गोरोन्थि मावदों। फैसा कारण अलरेडि आयेनाबो दङ जे रावबो मानसिया रावखौबो जबरदस्ति धोरोम सोलायहोनो हाया। डेट मिन्स
जों खृष्टानानो जाथों हिन्दुआनो जाथों मुस्लिमानो जाथों जेखि धोरोमाव थाया मानो मोनफ्रोमबो धोरोमा बे खामानिखौ मावनो हाया जे जबरजस्ति एबा सोरखौबा लुबैयो होनानै प्रल'भन होनानै बे खामानिखौ मावनो हाया आरो बे संबिधानाव दङ आरो जाया बेखौ मावो बियो हमजागोन। बेनिखाय बिथाङा बेफोराव बुंस्लायस्लाय फोरमान हो दिन्थिनानै हो सोर खामानि मावदों बबे हान्जाया खामानि मावदों सोर माबायदि खामानि मावदों जे फान्डिं लाना फैनानै गोबां चक्र दङ होननानै बिथाङा बुंदों। डेट मिन्स एकदम सिङाव माबा मोनसे ओरैबायदि षड़यन्त्र खालामनानै प्लानिं खालामनानै माने मानसिफोरखौ ख्रिस्टान खालामलाजोबदों आरो बर'फोरनि गेजेराव बिटिसिनि गेजेराव धोरोमनि गोबां जेंनाखौ बिसोरनो लानानै फैदों होननानै बिथाङा थोंजोङै बुंदों। दिनै बिटिसिनि गेजेराव बर' ख्रिस्टियानफोरा समयसा लाबोदों होननानै बिथांमोना बुंदों एबा बिथाङा बुंदों। बिथांनि बुंनाय बे बाथ्राया बेसे सैथो अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोना कमेन्टआव मिथिहोगोन बिथाङा जे बुंदों जे बिटिसिनि गेजेराव धोरोमनि जेंनाखौ बिथांमोना लाना फैदों होननानै बुंनाय बाथ्रानि सायाव नोंथांमोना मा बुंनो नागिरो। दा अनजाग्रा नायगिरिफोर बिथाङा जानो हागौ सोरनिबा बखिनाय बाथ्राफोरखौ रिपिट खालामदों एबा बबेबा बेकग्राउन्ड हान्जानि बोलोजों बिथाङा बेफोर बाथ्राखौ हयथ' बुंदोंबो जानो हागौ गावहा मोजां मिथिजोबाबो जानो हागौ। दा बेनिखाय बाइबेला जोंनो मा बुङो बाइबेला बिथांखौ मा बुङो एबा बाइबेला गासै मानसि माहारिनो मा बुङो जे थारैनो दिनै आसामाव एबा बुहुमाव गुबुन गुबुन जातिनि मानसिफोरा ख्रिस्टियान मानो जादों जिसु ख्रिस्टखौ मानो नाजावदों बेनि फिननाया बाइबेलावसो दं। सोरनिबा बखिनायजों नङा सोरनिबा बुंनायजों नङा। गुबुन मानसिफोरा गोबां रोखोमनि बाथ्राफोर बुंनो हागौ जे प्रल'भन होदों फान्डिं फैदों माबा माबि फैदों होननानै बुंनो हागौ नाथाय बे नङा। बाइबेला जोंनो मोजाङै फोरोङो जे जिसु ख्रिस्टखौ सुबुंफोरा गुबुन गुबुन जातिनि मानसिफोरा बर'फोरा हारसाफोरा नेपालिफोरा डेट मिन्स एनि कास्ट जेखि जाति जाया मानो बै जातिफोरा मानो नाजावदों बे बिसयाव बाइबेला जोंनो मोजां फोरोङो। बेखौ नोंथांमोननो आङो फोरमायनो नागिरदों बुंनानै होनो नागिरदों। माथाय 28 बालाब 19 आरो 20 सिरि बिनिखायनो नोंसोरो जेरावबो थां आरो फोलेर मानिनि मानसिफोरखौ आंनि सेलाफोर खालाम बिफा बिसा आरो गोथार जिउनि मुङै बाप्तिस्मा हो। 20 सिरि आरो आङो नोंसोरनो होनाय मोनफ्रोमबो हुकुमखौ फालिनो बिसोरनो फोरों नंगौयै संसार जोबनायसिम अरायबो आङो नोंसोरजों लोगोआव दं। आरोबाव फरायनानै होबावनि 2 तिमथि 4 बालाब 2 सिरि इसोरनि गाहाम रादाबखौ खोथा बायदो सम जाब्लाबो जायाब्लाबो अरायबो खोथा बाय हाजासे सैसोनायजों फोरोंगासिनो था बिसोरनि गोरोन्थि मावनायफोरखौ दिन्थिनानै हो साबधान खालाम आरो गोहो हो। 3थि बाइबेल सिरि फरायनानै होबावनि मार्कुस 16 बालाब 15 सिरि जिसुआ बिसोरखौ होनबाय नोंसोरो संसाराव जेरावबो थांनानै गासै मानसि हारिनो गाहाम रादाबखौ फोसावहै। जायफोरहा दिनै गोबां गोसोआव सोंलु दं जे गोबां जातिनि मानसिफोरा गोबां हारिनि मानसिफोरा मानो जिसु ख्रिस्टखौ नाजावगासिनो दं होननानै बिनि आन्दोआव माबा मोनसे चक्र दं होननानै गोबां मानसिफोरा बुङो। बिनि आन्दोआव माबा मोनसे फरेन फान्डिं फैनानै फरेन फान्डिंखौ मानसिफोरनो रानना होनानै ख्रिस्टियान खालामदों होननानै गोबां मानसिफोरा बुंनो नागिरो आरो गोबां मानसिफोरा अलरेडि बुङो। नाथाय बे गासैबो गोरोन्थि। सैथो बाथ्राया मा बेसो जायखौ आं नोंथांमोननो फरायनानै होदों जे बे गासैबो जिसु ख्रिस्टनि खामानि। जिसु ख्रिस्टआ स्वयं गावनि खुगाजों गावनो बुंनानै गालांदों। मार्कुस 16 बालाब 15 सिरि फिन फरायबावनि जिसुआ बिसोरखौ होनबाय नोंसोरो संसाराव जेरावबो थांनानै गासै मानसि हारिनो गाहाम रादाबखौ फोसावहै। येस अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन आरो जायफोरहा गोसोआव गोबां सोंलुफोर दं नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ जे गोबां मानसिफोरा मा सोंलु खालामो मा सानो जे ख्रिस्टियानफोरहा फरेननिफ्राय फान्डिं सफैयो आरो बे फान्डिंजों खामानि मावो होननानै गोबांफोरा बुङो। नो द्याट इज रं। नाथाय सैथोआ मा सैथोआ बेसो जिसु ख्रिस्टआ बुंदों जे गासै मानसि माहारिनियाव बुहुमनि गासैनोबो गाहाम रादाबखौ फोसाव आरो बे गाहाम रादाबा मा बे जाहैबाय जिसु ख्रिस्टनि बिसय जिसु ख्रिस्टनि जोनोम जानायनि बिसय जिसु ख्रिस्टनि सोमोनांथाव खामानि मावनायनि बिसय जिसु ख्रिस्टआ जे सासे इसोर बे जे बासायनो हाग्रा बे जे सैथो इसोर बेफोर गासै बाथ्राफोरखौ जिसु ख्रिस्टआ बयनोबो फोरों बयनोबो फोसाव होननानै बुंदों आरो जायफोरा बेखौ फोथायगोन जायफोरा बे बाथ्राखौनो फोथायगोन बिथांमोनानो बासायजागोन। आरो बेबायदिनो गोबां मानसिफोरा बे बाथ्राखौ खोनानानै गोबांफोरानो फोथायदों
गोबांफोरानो जिसु ख्रिस्टखौ नाजावदों जायफोरानो बेखौ फोथायबाय येस नंमारगौ बे बाथ्राया सैथो होननानै बिसोरनो जिसु ख्रिस्टखौ नाजावदों दिनै गोबां हारि माहारिनि गोबां जातिनि मानसिफोरा दिनै जिसु ख्रिस्टखौ नाजावदों बेयाव सोरबा बर'ल' नङा सोरबा नेपालिल' नङा सोरबा हारसाल' नङा सोरबा सावथाल सोरबा आदिबासिल' नङा दिनै भारतनि गोबां मानसिफोरा नाजावदों दिनै बुहुमनि गोबां मानसिफोरा नाजावदों नाथाय दिनै बुहुमनि गोबां मानसिफोरा बेखौसो बुंनो नागिरो जे फरेननि फैसा फैदों आरो बिनि गोबां चक्र दङनो माबा मोनसे दङनो बेफोरनि गेजेरजों खामानि मावदों होननानै गोबां मानसिफोरा बुङो नाथाय बेफोर गासै बाथ्राफोरा नंखाय जाय बाथ्राफोरखौ मानसिफोरा साननानै गावनि साननायनि बाथ्राजों साननायजों बेफोर गासै बाथ्राफोरखौ बुंदों जेखि जादिया आं गोबां बाथ्राफोरखौ बुंनो नागिराखै बा सोरजोंबा माबा मोनसे फेर फाथिनो चेलेन्ज खालामनो बेफोरबायदि बाथ्रा आं बुंनो नागिराखै एबा आं बुङाखै नाथाय आं बेखौसो खावलायगोन जाय सुबुंफोरा जाय फोथायारिफोरहा बेफोरबायदि सोंलुफोर दङ जे गोबां हारि माहारि जातिफोरा मानो जिसुनियाव फैदों मा दङ मा जागासिनो दङ बेफोर बाथ्राखौ मिथिनो लुबैयोब्ला मिथिनो हास्थायोब्ला नोंथांमोन साफ्रोमखौबो जायफोरा बेफोरबायदि बाथ्रा बुङो नोंथांमोनखौ आं खावलायहरगोन नोंथांमोना अननानै बाइबेल फराय जेब्ला नोंथाङा बाइबेल फरायगोन जिसुनि बिसय मोजाङै मिथिगोन जेब्ला नोंथाङा जिसुनि बाथ्राखौ मोजाङै मिथिगोन बुजिगोन अब्लाना नोंथाङा माब्लाबाबो बेबायदि सोंलुखौ खालामनाय नङा नोंथाङा माब्लाबाबो बेबायदि साननाय नङा दि बेबायदि फरेन फान्डिं फैनायनि बाथ्रा एबा थाखा फैसा होनायनि बाथ्रा माबा मोनसे षड्यन्त्रनि बाथ्रा बेफोर बाथ्राफोरखौ माब्लाबाबो साननाय नङा नाथाय नोंथाङा बुजिगोन जे जिसु ख्रिस्टआ स्वयं अननाय अनग्रा बियो प्रेम गोनां आरो बियो बयखौबो अनो बियो बयनि पापखौबो निमाहा होयो आरो बियो जों बयखौबो सोरगो रायजोआव लांगोन बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथाङा बुजिगोन आरो नोंथांनिफ्राय बै नंखाय साननायफोरा गोजान जागोन दा बेवहाय जाय सुबुंफोरानो जाय फोथायारिफोरानो गोसोआव सोंलु दङ जे फरेन फान्डिं फैनाय षड्यन्त्र खालामनाय रमनिफ्राय फैसा फैनाय फान्डिं फैनाय आरो बिटिसिआव बर'नि गेजेराव धोरोमनि जेंना लाबोनाय बेफोरबायदिनि बाथ्राफोरखौ सानबाय थायो नोंथांनि साननाया गोजान जागोन दा बेवहाय नोंथाङा बाइबेल फराय आरो जिसुनि बाथ्राखौ मिथिनो नाजा दे अब्ला नायगिरि नोंथांमोन दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै नाथाय नोंथांमोना राकेश ब्रह्मनि बुंनाय बिथांनि बिबुंथि एबा बिथाङा जि बेखेवदों बेफोर बाथ्रानि सायाव नोंथांमोना मा सानो बेखौ नोंथांमोना आंनो कमेन्टआव मिथिहोदो नोंथांमोना बिथांनि बुंनायखौ मा सानखो आरो बेजोंनो लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे लाइक खालामदो आरो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामदो दे अब्ला बेसेनोसै फैबाय थानाय समाव जोङो फिन लोगो मोनफिनबावसिगोन मे गड ब्लेस इउ अल थेंक इउ